गोदो नै दिनै गेमनि थाखाय मा लाखो दाउदै आरो मैदा मा लाखोलाय दाउदै आरो मैदा ना नै गेमाव नै लाखाबाय रेडि खालामखाबाय दाउदै आरो मैदा जाय गेमाव मोनगोन आरो ना ओमफ्राय बे मैदाखौ मोनबाथाय मैदाखौ लखब जासिगोन खर'आव ओमफ्राय दाउदैखौ मोनबा दाउदैया खर'आव दिख्रु जासिगोन ओमफ्राय दैयाव बारजुमनांगौ दैनि माबाखौ मोनबाथाय दा होमबा नायलांबाय थादो आसोलफोर नै लिरखाबायनो दाउदै बेखौ जाय मोनो बे दाउदै दिख्रु जागोन आरो ना खर'आव दै मैदाया लखब जागोन खर'आव जाय मोनो नै आसोलफोर थननाया जागायबायानो गेमा नायलांबाय थादो माबायदि जागोन दिनै फार्स्ट टाइम होमबा खेलाखौ स्टार्ट खालामसै खालामजायो दे सासे सोंहरदो दे जांख्रिदो दे सासे खनदो दे खनदो मानो एक्साइटेड ना जेबो गैया बारग'बाय एबार गोदान खनदो मालायसोना बेनो जेबो गैया एबार लास्ट पार्टिसिपेट आंनि खोमालाव मा खोलैगोन नाय लास्ट एबार मा खोलैगोन दै बारजु दै बारजुनांसिगोन बिथाङा एबार जालालै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो You serious? लाइक कमेन्ट शेयार नोंथांमोना सापर्ट होलांबाय थायोबा आरो बिनिफ्राय बांसिन इन्टारेस्टेड भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोना सापर्टल' खालामबाय था सापर्ट होलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बयनिसिमबो